खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 10 आगस्ट 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड लायन डे महरै फालिनाय जायो। वर्ल्ड लायन डेखौ बोसोरफ्रोमबो 10 आगस्टआव फालिनाय जायो। सिंहफोरनि रैखाथि आरो बिसोरनि थाग्रा खुलिफोरनि रैखाथिनि बादै सांग्रांथि लाबोनो थाखाय बे सानखौ फालिनाय जायो। वर्ल्ड लायन डेखौ जोंनि सोरबिथिं खान्थि आरो हारिमुफोराव सिंहफोरनि गोनांथिफोरखौ दिन्थिनो थाखाय गायसननाय जादोंमोन। बे सानखौ गिबि खेब बिग केट रेस्किउआ 2013 मायथाइयाव गायसनदोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल बाउलिं डे, नेशनेल कानेक्टिकाट डे, आरो ब्लगिं डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।